BTC सरकारनो बा जोंनि BTR सरकारनो माना गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जौगानाय आरो खौसेथि आरो सान्थिखौ नुनानै भारत सरकारनिफ्राय स्टेप माखासे फाइनान्सियेल एसिस्टेन्स हरगासिनो दङ आरो बेनिनो मोनसे खोन्दो रायमना नेशनेल पार्कखौ जौगाहोनायनि थांखियाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय माखासे जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ खामानि मावनायाव मोजां जानायनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय रायमना नेशनेल पार्कखौ मोजाङै बेंनो हानायनि थाखाय आगजु राननाय हाबाफारि जेरै कम्पिउटार सलार रेडिअ ट्रेन्समिटार RT होननानै बुङो वायरलेस बेनिफ्राय ड्रेसफोर बिदिनो गोबां माने बेसाद दिनै रानना होनायनि जों हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि रायमना नेशनेल पार्कखौ जों माबोरै बेंनो हागोन बेखौ बेवहाय सावरायनाय जादों। साख्रिखौ होनो हाया जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालि दङ बेखौ नैबे 2 दाननि गेजेरावहाय इन्टारभिउ फाथिनायनि गेजेरजों सिस्टेम बायदियै जोङो साख्रिखौ फिल आप खालामनो नागिरदों बेवहाय जाय इन्टारभिउ पास खालामनो हागोन बेनोनो जोङो साख्रिखौ होनाय जागोन बेवहाय गरसेबो थाखा फैसानि लेनदेन जानाय नङा अब्लाबो फरेस्ट डिपार्टमेन्टआव जायफ्रा गोदोनिफ्रायनो हाबनानै गावखौ सेक्रिफाइस खालामगासिनो दङ बिथांमोननि थाखाय जोङो माखासे ब'नास पइन्ट होदेरनानै माबा मोनसे खालामनो हायो नामा बिदि बेबस्थाखौ जों सानगासिनो माबे पस्टआ 400निख्रुइबो बारा अब्लाबो 400खौ जोङो दोनथ'दों। आगोलनि खाम्फा बरगयारिनि समनि जाय सार्भिस प्रभाइडार बिथांमोननि बेलायावहाय आसाम गभर्नमेन्टआव खारगासिनो दङ दा बे बेलायावहाय आसाम गभर्नमेन्टजों माबायदि सावरायदों आं बेखौ मिथिया खिन्थु जोंनि BTC सरकारनि सिङाव बा दिनैनि बे प्रमद बर' बिथां मानव गेदेरनि दैदेननायाव आसाम सरकारा BTCनि हाग्रा बिफानखौ मोजाङै रैखाथि होनो हानायनि आरो मावफुंनो हानाय बायदियै 200 बेटेलियनखौ BTCनिफ्राय BTCनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै 200टा मोनसे बेटेलियन मोनसे खुलिनो नागिरदों बेनिफ्राय 200टा हमगार्ड हरगोन स्पेसियेलि हाग्रा बिफाननि थाखायनो बै 400नि अनगायैबो